मुंख्लं दि जाब्रां बसुमतारी गोसोखां थामथि जोलुर बादायलायनाया 15 अक्ट'बरनिफ्राय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव जागोन। गुबुन बोसोराव खुंबोनाय बादिनो देग्लाय खुंनो गोनां गिबि साननि बेखेवजेननाय हाबाफारिखौ हारिमुआरि दिन्थिफुंनायनि गेजेरजों हान्टार्स क्लाब एफसि आरो बड'लेण्ड राइडार एफसिनि गेलेनायजों जागायगोन होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं थामथि मुंख्लं दि जाब्रां गोसोखां फुटबल बादायलायनाय गिबि साननि हाबाफारियाव 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, बिटिसिनि इएम रन्जित बसुमतारी आरो माखासे दैदेनगिरि समाज सिबियारि बिथांमोना नुजाफैगोन होनना खुंफुं आफादनिफ्राय ओरैबायदि फोरमायो। देग्लायनि 2023 मायथाइनि भारतीय दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआ फैगोन 15 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनसिगोन। देग्लायजों बियो सिजन 3 बेखौ जोङो टुर्नामेन्टखौ होयै देग्लायजों बोसोरथामाव आगान सुरबाय। देग्लायबो जोङो आसा खालामदों थांनाय बोसोरफ्राव जेरैबायदि गाजा गोमजायै जोङो बे टुर्नामेन्टखौ खुंनो हायो, बिदिनो फैगोन 15 अक्ट'बरनिफ्राय जोङो बे टुर्नामेन्टखौ जागायजेननो बा ग्रेन्ड अपेनिं खालामनो थाखाय आखायाव लाबाय। बेनिखायनो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो जोंनि हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौ बे जोंनि टुर्नामेन्टआव बा ग्रेन्ड अपेनिंआव बयखौबो फैनानै गाजा गोमजायै जोंनि गेलेग्रा बिथांमोन आरो जोंनि बे टुर्नामेन्टखौ अर्गानाइज खालामग्रा बिथांमोनखौ थुलुंगा होफैयो। आरो बेजोंनो लोगोसे आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो फोरमायहरबावनो सानदों, जोंनि बे ग्रेन्ड अपेनिंआव जोंहा गेलेनायजों लोगोसे जोङो बेलेग एक्टिभिटिस माने कालचार एक्टिभिटिस लाफायो। बे कालचार एक्टिभिटिसआव जोंजोंनो हांख्रायहरजानाय माखासे आर्टिस्टफोर दङ। बिसोरो जाहैबाय मिस गेमस्रि दैमारि आरो माखासे हारिमु आफादनि। बेजोंनो लोगोसे जोंहा गामियावनो थाखानाय बड'लेण्ड गट टेलेन्ट फाइनालिस्ट बिथाङा देरहायाखैब्लाबो फाइनालाव पार्टिसिपेट खालामनो मोनदों। बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो मेथाइ खनगोन। आरो बेजोंनो लोगोसे जोङो गोबांथार एक्टिभिटिसखौ दिन्थिगोन। जोंनि नैबे टुर्नामेन्टआव गिबि माने ग्रेन्ड अपेनिंआव गाहाय आलासि महरै नुजाफैगोन जोंनि बिटिसिनिनो इएम मिस्टार रन्जित बसुमतारी आरो गेस्ट अफ अनार हिसाबै नुजाफैगोन जोंनिनो एमएलए जयन्त बसुमतारी। बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैगोन आरो जोंनि आगुनि दावहारु गोबांथार जोंनि गेजेराव नुजाफैगोन। मबे टीमनि गेजेराव बादायलायनाया जागोन? जोंनि नैबे टुर्नामेन्टआव गिबि बादायलायगोन हान्टार्स क्लाब एफसि आरो बिनि हेंथायै गेलेगोन बड'लेण्ड राइडार्स एमसि। बिथांमोननि गेजेराव जोंनि नैबे गेलेग्रा फोथाराव गिबि बादायलायनाया जागोन। जोङो खोनानो मोन्दों नोंथांमोननि नैबे लाइब्रेरि मोनसे फिल्डआवहाय जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना मोनाबिलियाव देखायगोन होननानै जों खोनानो मोन्दों। निस्सय बियो मोनाबिलियावल' जानाय नङा, माने सानजौफुआव जोंहा मोजां खबर। बे दानि जौगाफुनाय आर्टिस्ट बा दानि गोदानै दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम, बे थैसामनि मेन आर्टिस्टफ्रा जोंनि गेजेराव बे ग्रेन्ड अपेनिंआव नुजाफैगोन। बेनिखायनो आङो बयबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरो जेन' बिथांमोनखौ फैनानै मदद होफैयो। बेखौनो जोंनि नैबे खेलाया किक अफआ जागोन 2 निफ्राय 2 रिंगानिफ्राय सानजौफुनि। जोंनि नैबे देग्लायनि भारतीय दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्टआव गासै 13टा टीम बाहागो लानाय जागोन। बिथांमोननि टीमखौ आं बुंजोबनो हाथ'नाय नंला दायो।
प्राइज मानिया जाहैबाय बे खेलायाव जोङो होगोन देरहासार जानायनो 50 आरो ट्रफि बेनिफ्राय रानार्स आपनो जोङो 30,000 बेनिफ्राय ट्रफि बेखिनियानो बोसोरफ्रोमबो बेवहाय दि जाब्रां माटियासनि न'खरनि बेहाय फैबाय थायोमोन दा देग्लायबो फैगोन नामा बिथांमोना निस्सय बे देग्लायनि दि जाब्रां मार्टियास टुर्नामेन्टआव जे जोंनि बिर जोहोलाव मार्टियास दि जाब्रां बिथांनि न'खरनि बिब' बिनानाव बिदा बिथांमोना गासैबो नुजाफैगोन बेनिखायनो जोंनि ओनसोलनि जाय बिथांमोना जाब्रांखौ जोथोन लानो मोनदों बा जाब्रांखौ लोगो मोनदों आरो बिथांनि न'खरनि बेक्तिफोरजों रायलायनो गोसो बिथांमोना बयबो फैनानै बिथांमोनखौ लोगो लाफैनो हागोन आरो बिथांमोना जेन' जोंनि नैबे ओनसोलाव फैनानै गोजोननाय मोनलाङो बेखौनो आं बयखौबो खावलायहरबाय आरो